যতনন সারিকাহাম তিনি সিনি एनजिअ नि भारि खाकसां वेलफेयर सोसाइटी नि बिसिंगतै जों मगदाम कायसा प्लट नायै कतर प्लट नायै जों खलायलायखा ताबुक तरक तरसाय फायो दै लुमानि सालनि सालथामनि यागल ओंखा ताबुक तरक किसा हामसासाङै फायो तै बाक्सा अंकाय तरनानि जेंखा इको नायदि म हायकेन तरक तरते लगते न जोंनो ब मुला जारनाय बिनि हामसा मुंबाय जोंनो सिनि एनजिअ न तरक सासारि दिसानाय जों मैकेतों थाइकेतोंनि बिसिंतैनो सिनि कायसा नाहारमुं दङ अब हायकेन जों पुइला खलायते सेंते न जों सालसा जिकनि सिमि सेंगै कतर नि थाया सगैनाय हानै जों पुइतु खलायो हायनि बागै जों ओ बिसिउ न पुइला सेंलायखा मगदामबारि नि सिमि सेंगै जों ओ बारिओ दाल बिदाल न जों मैकेतों कायलायखा सुदु मगदाम सिमिया दङ अबनि लगी ममफल दङ तै खिराबो दङ खिराबो तरक बिथि रोजागबा तरसावै फायखा तै ख्रां जिजिंगै इको नायदि ख्रां जिजि रक अंगै फायखा जों बिथि बिराय ओ सालसा सालनि यागल न जों रोजांनाय बन स्प्रे जाते ओ यंसकुक सरक बन बावै बिनि बलायनो नष्ट खायमिया तैखे तै अबनि यागल जों मन फलबो तै लुमानि यागल तै किसा सास मन फलबो तरक बलाय पसक नानानि बागै जेंगै फायखा इको नायदि अबंखा ममफल बुफां ब बसक जेंनानि फासिंगो फायखा सेंते न जों बन लुट खानाय लुट खामानि यागल जों बन बिनि जे नांकुकमानि बिथि बिराय जों आबोबरनाय जों हुकबार बेदेकनि फासिंथिनो जों मालायलायै हुकबार बेदेकनि जे बिनि रुल बा बिनि रायदानि बिसिंथिनो जों खायनायनि हनै जों सायतुगै दङ आबो हायकेन जोंनो हुकबार बेदेकनि जे सेबो खायनाय जोंनो अबनो सायरहर नरक तरक खायते रोंते न कतर खलायमानाय हनै जोंनो बसावो तै बिथि बिराय नि बागैबो जोंनो सुबासु खलायनो हनै ब सायरहमा बाय जों हायनि बागै तरक जों सेंलाय दङ पुइलाबा जों किसा मिसा सायमेया फन अंगै जों मिस्टेक हायगाबा किसा मिसा फेलरुं मानो हायफन जों अपनो जों खाथिया जों तेबसे देराखाखाय जों तेब बाहायके खलायमान बाहायके जासानाय बाहायके नाय अबनो जों जे देरा जाकनो रुतुगै जों सल्भ खायनाय आबो हायकेन जों तरक सिकनि सिमि सेंगै कतर जरा सगैना बागै सिनि नाहारमुं तै जों म कायमानि इंखा जों कलमानि जरावबो जों सिनि गामि आमसाय रग हाटि रग जों किसा मिसा फालनाय हनैबो जों खावसङै दङ तै गामि आमसायनि बरनबो जों आसक दाम खाय जों सारिमाया फन किसा कम दाम बायखे जों सारिन बागै सायथंनाय तंगैके गामि आमसाय रग हाटिवा थांगै दामनि हनै आसक बायमान थाया सिनि गैजा बररक
mongphol sana musung phono blai khe damni bagui जों जरा जराwo paina naikhe paiya hai rok ungui phaimani nukjago hani bagui जों गामि आमसे kaiui जों thaisa thaini no जों takisa hati ni bsai kom khaiui जों phalaidamano obo जों saitogo tangin ke sinabo kaisa जों NGO eba society जों social worker ni samkhaiba जों kisa bisabo subasu nei जों je khlainani nango sudu bin bungno business ni simi posong wansugya जों subasu bo khlaimanka tei phabo phalka obo haikeno जों trek sini wansukmung hinai जों khakhayo tini जों tui boluo sini bariwo iko naihadi oro tui lunai sini oroni adong rokno sini society ni borokno tui lulai donglaio faida haike जों asuk no जों tinini o video no muthuplaisena fainai next norok kaham kai ani video no naina bagui subscribe ready tei bell icon tei like ready jotono sari kaham hambai tei khulumkar.